आयौ थुलुनिया दिनै मा गोसोखांखो गुड इभिनिं जोंहा थुलुनि लोगो मा खबर दिनै सम मोनदों नामा नोंहालाय ना एलबि बारा खम होग्रा जाबाय दाना आगोलनि बायदि होथ'ला नामा गोजोननाय थाबाय दे थुलुनि बिराद गोबावनि उनाव दिनै आंनि एलबि फैनायनि थाखाय स' थेंक इउ आरो लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ मोजाङै दं खोमा ना थुलुनि जागोन ना जायाखै WT फ्रालाय ना जानो जाबाय नामा खबर सबर बिदिनो ए मोजां नङा होमबा एसपि पोएम लाइक दान थेंक इउ एसपि मुरेल बिराहागाने आरो लाइक दियार बाबे थेंक इउ सो माच कि खबर एसपि आरो आमार गोमसार बसुमतारी आगै फैदोंहाय आब' होनदोंहाय आगै गुड इभिनिं एसपि गुड इभिनिं गोमसार आगै गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा जामा अफिसियेल आं बे टाइमाव एलबि होआ 8 PM आवसो होयोनो नायदो दानाबा जावफैदों आरोना नों आंखौ जावफैदों आरो ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो आं बे आङो जोमावखौ हरनाय बायदि मोनबाय थुलुनि नोंनि माबाखौनो खामनायखौनो नायस्लिंबाय आङो खुदुना सायगासिनोमोन नालाय सरिहाय এছপি কি কৈছে ভাল ভালনে তোমাৰ ভালে আছো মই এছপি তুমি কেনেকৈ আছা ভালনে ओमफ्राय जोंहा जोमावा गोमसार मावजि बोराय नामा होनदों आरो आसोल गोमसार नङा बियो मोजां गोमसारसो जोमाव गोजोननाय थाबाय आंनि बेयाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय आंना WT जाथ'वाखै बेसेसो नांबावगौ जोमावा मिनिलायबावबाय आरो आंखौ थुलुनियाबो मिनिबाय आङो जोमाव सानदों जोमावजों धेमालिब्रा खालामलायो नालाय थुलुनि लोगो ओंखायनो नायस्लिंबाय आङो सरिलै आं सोरखौबासो सानदोंमोन नङा बियो फैया आंनाव फैनायनि चान्सआनो गैया दाबायदियाव फैबा खामानि हरबाबो हाइटसो खालामगोन आं खोन्थानानै हो जोमाव नोंसालथेनो नोंगौ मा होनो दालामनो नांगौ द्लामनो होनदों आरोना दे जागोन दे बयनाबो लासैनो दोलानो बेवाइ होनदों आरो हायो नोङो बेवाइखौ दोला होनो पागल प्लिज गाइस सपोर्ट करके जाइए जो भी मेरे चैनल पे नया है लोगोफोर सोर गोदान दङ एसे अननानै साब खालामना गालांदो दे थाबनो बारायथारथोंसै बयनि बायदिनो आंना बारायथाराखै दाबो साबानो सपोर्ट करिए गाइस कौन मेरे चैनल पर नया है ओमफ्राय जोंहा नोंनिया जाबायना फ्रेन्ड होनदों आरो आंना जाबाय जानायालाय जाबाबो लाब गैया भिडिअ होनो हायाबा भिउस फैयाबा थुलुनि लोगो भिउस होनो माबा भिडिअ होबाय थानो हानांगौ ओमफ्राय भिउसफोर बिराद बुरजा जानांगौ 1K बासो $1 हाबो ओरैनो लागाय लथाय हाबलाबायनाय एसे एनैफ्रालाय हाबो आरो हाबनायालाय होमबाबो बिदि भिडिअबो होनो हाया माबो हाया भिउसबो जायाना आंना भिडिअआ ओंखायनो मालायफोरनि बायदि होनदों जोंहा थुलुनि लोगोआ ओमफ्राय जोमावा जोंहा लाइक दान होनदों आरो लाइक दान थेंक इउ जोंहा जोमाव लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जोमावा मानखो बावदोंमोन लाइक होनो बोरैबा एसे आसिया नांफ्लांदों फाग्लानो ओरैसै आरोना जोंहा जाराखि फैदों आरो जाराखियालाय मा मिलायलाबाय फैखो जारा गुड इभिनिं गोजोननाय थाबाय आंनि लोगो होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा दिपालि फैदों गुड इभिनिं होनदों आसालाम आलाइकुम होनदों आरोना वालेकुम सालाम मा खबर दिपालि ओमफ्राय जोंहा थुलुनिया मानखो फेसिएलबि नामा होनदों आरो फेसिएलबि नङाहाय आं फेसिएलबि होथ'वाखै आगोलसो होबाय थादोंमोन आं फेसिएलबि होबा खारोहाय थुलुनि लोगो हाफांफां दारफांफांहाय खारो ओंखायनो फेसिएलबि होलाहां ना मा बुङो जोमाव ना फेस नुदों नामा आंनिखौ नुवाखैना नुवाखैथ' जायाखैथ' ना ओमफ्राय जोंहा जारा फाग्लाया मिनिबाय 5 लाइक दान होनदों आरो दिपालि गोजोननाय थाबाय लाइक दान होनायनि थाखाय जोंहा दिपालि मा खालामदों जाराया मा 5 मिनिबाय थाखो 6 जाबायथ' लाइकआ गोजोननाय थाबाय जायफ्रानोखि लाइक होदों
जोंहा थुलुनि मानखो टाइम मोनब्ला दा आंनियावबो फैदो फ्रेन्ड होनदों आरो खैथायाव होयो नोङो टाइमखौ खोन्थाना हो फिक्सनो दसे माबा थांनानै होगोन दे नोंनाव बोरैबा मानसिफोर फैथारोहाय थुलुनि माबा नांलायग्रा माबा एसे आसोल-आसोलफ्रासो फैयो ओंखायनो बारा थांनोबो बालायलाङो आं सोरनावबा आगोल थाङोमोन दा आं नोंनाव ओमफ्राय बै एसे बोरैबा मानसि एसे हेबलाबायग्राफोर थाबा थाट्टा मारिग्राफोर थाबा थांबायो आङो थुलुनि लोगो मिसाखौलाय मा होनो आरोना आंना नै गालानि फिसा थाल्ला-थाल्लासो थुलुनि लोगो थांगोन दे अब्लाबो ओमफ्राय जोंहा टाइमखौ खोन्थाना हो थुलुनि लोगो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों एसबीके कैसे न्यू फ्रेंड जॉइन मी प्लीज কোনে কোনে নিউ আছে আমার এসপি লগতো জয়েন কৰা ৰিটাৰ্ণ দিয়ে তাই নাম মেনশন কৰা পয়েম তোমালোকৰ কোন নতুন আছে जोंहा जोमाव मा होनखो थुलुनि बेवाय फेस एलबि हो नोंबो होनदों आरो थुलुनियावथ' मानसियाथ' जाखायो जानायालाय आरो फेसलाय होबाथ' बांसिनसो जागोन जोंहा थुलुनिया मानखो फेस एलबि होबा खारो आरो थुलुनि लोगो खारोहाय आंनाव थाया खारजोबो महर मोजांफोरनावसो थायोहाय मालाय खये खथे माबा माबि देखायनो रोंलाबायनांगौ होमबासो मानसिफ्रा थासोमलाबायथारोनो हाफांफां दाफांफांखाय खारो आंनाव थुलुनि लोगो ओमफ्राय जोंहा दिपालि मानखो दं सिख्लाफोरजों बेरायदोंबा सिख्ला लोगो मोनलायलायबाय नोंहा दे बेराय भिडिअ खालामदो आरो सिख्लाफोरजों बेरायदों नालाय थुलुनिया मानखो ओइदाव होयो आरोना ओमफ्राय जोंहा जोमाव मानखो आं नायबाय थायोमोन फेस लाइभ होबा थाबाय बाबायलां थालिर जालायो आंलाय माला थालिर जालायखो नोंना बिसालथैफोरखौसो थालिर होनो आंखौ दाहोनहाय बिदि गाज्रि जोमावनो थालिर बे नामा थुलुनि लोगो जोंहा थुलुनिया मानखो जानला मोनला थायो मानसिफ्रा थायोथ' आरो आंहा रागा खराखाय सैसोनोबो हालायलाङा खाब होनफ्लाङो आङो थुलुनि लोगो गावनि जानानै बायोहां बुंजानो जोमावा जोंहा मानखो आंनाव फैनोबा फै थुलुनि बेवाय 7थायाव नङाबा नै जालायथारो आरोना माने दम होलायथारदोंहाय नोंखौ थुलुनि लोगो ओं थांगोन बेवाय होनदों आरोना ओमफ्राय थुलुनिया ओमफ्राय जोंहा एमडि फैदों आरो मेडाम मागुनि मा बानायदों जेबो रोंथाराहाय आङो बानायनो जाग्राल' गोजोननाय थाबाय दे एमडि आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोमावा जोंहा मानखो थगायबा गोसो थोआ लां बेवाय होनदों आरो गैयिखाय आरोना आयु बबेनि मानसि बेलाय एफा गोबावनि उनाव माबा ब्लु लानानै दंहैयोमोन लाखिखानोसै आं एमडिया जोंहा मा होनखो र' थुलुनिया होनदों आरोना ओमफ्राय जोमावा जोंहा बेवाइया आंजोंसो लोगो थुलुनिया मोजांसो दे लोगोबालाय गैया नालाय मेजेम बारायदों लेंहरनो नामा जोंहा एमडिया मानखो आंहा फेस देखाया नालाय बेखायनो नोंजोंबो गोबाव लाइभआव थाया फेस देखाया नालाय नों आंजोंबो गोबाव लाइभआव थाया आरोना बिदिसो जालायबाय हेल' भन्टि भिडिअ इउटुब চাৰ্টিফিকেট হেল্ল' দাদা কি খবৰ থেংক ইউ মোৰ এলবি দেখাৰ কাৰণে ইমান দিনৰ পিছত আহিছে ব্লু গৈছিলে ন তোমাৰ তাত মই এতিয়া ব্লুটো লৈ ল'লোঁ দেই বেয়া নাপাবা যদি লাগে আকৌ খুজি লৈ ল'বা আৰু দেই চ' থেংক ইউ মোৰ এলবি দেখাৰ কাৰণে আমাৰ ভিডিঅ' কি खबर गुड इभिनिं जोंहा थुलुनिया मानखो जोंहा फेरथा एक्टिं खालामना देखायनांगौहाय फ्रेन्डनो जोंहा बै जयन्ति लोगोआ जाहैयो जयन्ति लोगोनाव मालाबा सिरि थांनानै नायो आं कमेन्ट हरा आरोना ओमफ्राय जि गाजा मानसि फैखायो ओमफ्राय कमेन्टफ्रा आयौ सयथिबो ओमफ्राय वीडियो की कैसे क्या बोला तुमने सो थैंक यू बोला है आपको मेरे एलबी में ज्वाइन होने के लिए और आपके पास ब्लू चला गया था ना इसलिए अब आगे में ब्लू देखा मैं रिमूव करके लिया चाहिए तो बोलिए ठीक है जोमावा मानखो जोंहा एसे मोदोम सोमावना मोसानांगौना बेवहाय
ओमफ्राय वीडियो की वैसे मेरा ब्लू ले लिया, हाँ ले लिया मैं, बुरा मत मानिए, और लगे चाहिए तो बोलिए, कोई बात नहीं दे सकती हूँ, लेकिन अब रोज नहीं आता ना, इसलिए मैं ब्लू ले लिया। কি খবৰ তোমাৰ? ভালে আছো মই। ভিডিঅ' তোমাৰ খবৰ কোৱা? जोंहाथ' लोगो ओंखाम जाग्रोनि र' आंनो दे जाना लादो। ভিডিঅ' কি কৈছে আমাৰ বিবাৰে মই তোমাক ভাল পাম। অ'কে অ'কে চেম টু ইউ, ন' প্ৰব্লেম, ভাল পাব পাৰা, বিয়াও পাতিব পাৰিবা দেই। इदिसो होनांगौ। थुलुनि अफिसियेला मानखो जोंहा आंनियाव माबायदि नाङो फ्रेन्ड कामेन्टफोरखौ कामेन्टआथ' थिगानो नोंनियाव, थिगानो जेबो नङा, होमब्लाबो नोंनाव गाज्रि नङा, जेबो गाज्रि नङा लोगो, मोजाङानो। ओमफ्राय माने माखासे सानैसो माबा दुश्मनफोर थालाबायोना, बेफोर थाबाथाय आं थानो बायो आरो माने बिसोरनि गोजानाव थानो लुबैयो माने आङो नांलायनाय खमलायनायफोरखौ माने मोजां मोनथारा आरोना। ओमफ्राय थाट्टामारिबाय थाबाथाय आङो एकदम सुखुथारा, इनडाइरेक्टलि थाट्टामारियोना। जोंहा ভিডিঅ' ন' प्रब्लेम होनदों आरो ন' प्रब्लेम, বিয়াও পাতিব পাৰিবা দেই, ভাল পোৱাটো কি কথা, একো টান কথা নহয়। जोंहा जोमाव मानखो आं मोजां मोनोलै बेवहाय मालायखौ बाथो आइसोर ला, नोङो बेवहायखौनो गान्दिले जाजागोनबो। जोंहा भिडिअ'आ मानखो मेरा ब्लू हटा दिया बिबारी ने, हाँ मैं बोल दिया ना आपको, मैं हटा दिया। आपको होना है तो बोलिए, और जाने के बाद, जाने का टाइम में बोल के जाइए, मैं रिमूव करके लूँगी, ठीक है। थुलुनिया बेवहाय होनहरबाय आरोना। आयौ साथामथारसै माथो। दोननोसै आं होमबालाय थुलुनि लोगो, ओमफ्राय जोमाव बेवहाय बेवहाय दा सिमां जमनांगौ, सुवा जानाय ना मा होनो, मा होनखो बेलाय फागलालाय। भिडिअ' कि हसे बिबारि नों गला आंजों नोंखौ हाबा खालामनासो गारगोन आंनो, बा बर' बियाथाय, हिन्दी बियाथाय, एसामिस बियाथाय, माने बर'खा आरो मानसिया बियो, ओमफ्राय माने सुनायफैदों आरो आंखौ, सिनायखायो आं मोजांनो। जोंहा थुलुनि लोगो मानखो सासे सानै मानसिनि दारैनो गाज्रि मोनलायनाय जायो। औ बेबो नंगौ नंनायालाय। ओमफ्राय एलबिफ्रावबो थांलायलायनोबो बालायलाङोना सोरबा सोरबा एसे गोसो खाब जालायै मानसिफोर थाबाथाय। आंनोथ' बिदिनो हाय, मिसाखौ मा होनो, नङाबा आं रावखौबो जेबोखौनो होनग्रोथारा, नांलायग्रोथारा, आङो सोरबाफोर माबा मोनसे होनबासो बुंनाय जायो आरो। बा भिडिअ' हायिसा न' मिनिदों, सिनायखायो आं मोजांनो, नों जेखि माबा खालामबाय थाया। बाथो बेवहाय सना होनदों, हनै बुरखाहरबाय हनै थुलुनि लोगो नोंखौ। भिडिअ' आं सोर दे बुङा आङो नोंखौ। भिडिअ' नायनानै हो, भिडिअ' इउटुब। सार्टिफिकेट होनो ना कार्टिफिकेट होनो बेखौलाय? थुलुनि लोगो बाय बाय। जोंहा जोमाव बेवहाय बायबाय दे, दोननोसै। ओमफ्राय भिडिअ' कि कैसे बिबारिया आंजों सामफ्रामबो नांलायबाय थायो, मालाबा फैनायखायसो नोङो आमाव जोमावनि खोथा बाथ्रा होनबाय थागोन बाहाय फैनानै, बेवहाय जोमाव बायबाय एयार राइडआवसो खोमा बियोनो, नङाहाय, एयार राइडआवनो ब्लु गैया, लाखिना नोंखानायसो। चेनेलाव थांनानै नायहैनो हाया, जोमाव होमबानो सिनायगोन। गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ लोगोफोर, दसे सम फैना होनायनि थाखाय दे, दोननोसै दे। जोंहा थुलुनाया मानखो दे थाब हाइट, दे थाब होदो, बेवहाय 7 ग्रोब जाबानो, 7नि आवगोल होनांगौहाय एसे एडभान्सनो। ओमफ्राय भिडिअ'आ मानखो जोंहा बिबारि आं बिबारि आं नोंनाव फैया आरो फाग्लि होनदों आरो, फैयाथ' आरो जि गोबावनि उनावसो दिनै। जोमावा जोंहा मानखो नंखागौ बेनोखा, नायदो बेनोखा नामा। जोंहा थुलुनिया मानखो बाय बाय फ्रेन्ड होनदों आरो, जागोन दे थुलुनि। ओमफ्राय जोंहा एमजे स्टाटास आखायफैदों, सोर गाज्रि मोनलायखो आखाइ थिखोलायदो होनदों आरो, थिखोलायदे होनदों आरो। आं मोनोहाय सोरखौबा सैयाबाथाय सैथाराहाय आङो एमजे आगै, जायखौ मोजांबाथाय मोजां ब्रे, गाज्रिबाथाय गाज्रि ब्रेथार आंहा। ओमफ्राय भिडिअ'आ मानखो थोद र' जालायथारो आरोना।
जोंहा जोमाव मानखो बाय बेवाय थुलु होनदों आरो हा बेवायखोसो एकदम मेगन नांथारगासिनो आरो बियो पागला जोंहा भिडिअआ मा होनखो एमजे फाग्ला असयब मा खबर होनदों आयु मा जातनि मानसि बेलाय एमजे आगै नोंखौ नुनाय लोगो लोगोनो हनै जावहरखाबाय जोंहा जोमाव मानखो नै जिरि नैसोबो आं बेवाय नै जिरि नोसैबो आं बेवायनो मा लिरो जोमाव अन होनदों आरो ना ओमफ्राय जोङो लम्बु ब्लक हेल'सना होनदों आरो बा लम्बु गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ मा खबर लम्बु जोंहा एमजि स्टेटासा मा होनखो मा खबर आसोलफोर होनदों आरो आंबो आसोल नामा एमजि आगै आंहालाय दङ आरो मोजाङानो नोंहालाय मा खबर ओमफ्राय थुलुआ जोंहा आयु एमजि दिनैसो नुबायहां होनदों आरो जोमावा जोंहा जिरि नैसो बे आंनो जिरि नोसैबो आं जुरिनोसैबो आं होनदों आरो बेखौनो जिरि होनो नामा पागल जोंहा जुरिहैदो एमजिया मा होनखो जोंहा सोर जालायखो बारा सिनायासां असयब होनदों आरो जानो जोंहा जोमावा मा होनखो जुरिथारनोसै होनदों फाग्लि ए बाय दे जोमाव ओमफ्राय भिडिअआ मा होनखो जोंहा एमजि फाग्ला असयब मा ओंख्रि जाखो होनना मिनिबाय माने ओमफ्राय जोंहा एमजिया मा होनखो मा थुलुनि आब' न' लाइनाबो थांग्रोना होबायहाय खोमसि खोमलाव दांग्रोम सिग्रोम मा थुलुनि आब' रिसार्ज जोबना दिनैसो सोनो हादों होननानै आयो अन्थाव बाथावनो जोंहा 16 राइडार फैदों आरो ना 16 राइडार मा खबर एफा गोबावनि उनाव आयुहाय थैहाबना थानाय नोंलाय लोगोबो मोना माबो मोना मोजां दा गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोंहा ए 16 राइडार बिबार मानो बारो नों बिबार आंनि गोसो गोरबोआव बारजाहैनो लुबैदों बारहैबाथाय गजबना लाबानो जाबाय आरो बिरहोहरना हराबानो जाबाय ओमफ्राय जोंहा थुलुनि अफिसियेल लोगोआ मा होनखो मा होनखो नोम्बौआलाय एमजि आं नुथाराखै नोंनि बिबोनांखौ होनदों आरो बिबौखौ एमजिया मा होनखो जोंहा भिडिअ सोर जाखोहाय खाफाल होनदों आरो सोंलाय सोर जाखो बिबारिया माब्ला हाबा जाबावगोन रानो मोनाखै आं नागिरब्लाबो रावबो सौदाव फैया माथो नों सौदावनो जोंहा 16 मा होनखो बिराद गोबाव जाबायमोन आंनो बिराद गोबाव जामारबायमोन दिनैसो नुनानै क्लाब मोनलायथारबाय आङो ओमफ्राय नैबे एमजियाबो नोंबो थुलु आब' नोंगौ होनहरदों आरो ना जोंहा एमजिया ओमफ्राय भिडिअआ मा होनखो एमजि थैब्लाबो सिनाया नों आंखौनो नायदो जि दमखा जोंहा थुलुनि अफिसियेलाहाय 16 होनहरबाय आरो ना दे एमजि आगै लाइक होदो भिडिअ लाइक हो 16 राइडार आगै लाइक हो 10 था बानायनानै होदो जेने थेने आयु हाबाब माबा हनै सिजौ साजाव फैलायलांबायहाय हेल' थुलु होनहरदों जोंहा 16 राइडार आगैया ओमफ्राय जोंहा सिजौ बिफां फैदों आरो गोदान लोगो अके जोंहा सिजौ बिफां नोंथां गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय जइन जानायनि थाखाय स' थेंक इउ गुड इभिनिं नै लाइन फैलायबाय आंहा स्रां मोनलायथारबाय ओमफ्राय मा होनो कमेन्ट खालामदो जोंहा भिडिअ नायनानै कमेन्ट खालामना गालांदे जोंहा सिजौ बिफां नोंथां ओमफ्राय आं नोंनो एलबि होखांबानो आं रिटार्न खालामगोन आरो ना एमजिया मा होनखो जोंहा भिडिअ दाउला खासि सबायजों नोंस्रालाय होनदों आरो गोथावथारहाय जोंहा एमजिया मा होनखो थुलु आब' नंगौ होनहरबाय आरो ओमफ्राय थुलुआ जोंहा एमजि आं बिराद नागिरो नोंनि बिबौखौ नुला मानोबा सोर बेबा आंथ' मिथिलाहाय नोंसोरसो मिथिलायसै जोंहा भिडिअआ मा होनखो एमजि फाग्ला देनजार गोथावमोन ओंख्रिया दाउला दाउलि ओंख्रि नामा कमेन्ट खालामना गालांदे जोंहा सिजौ सर्टआव खालामबाथाय आंना सर्टआव थाबनो माबाया सजायाहाय कमेन्टआहाय लं भिडिअखौ 3 मिनिटनि भिडिअ नायनानै होदो ओमफ्राय साब खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामना गालांदो आंबो नोंनो बिदिनो सेम रिटार्न खालामगोन आरो ना सिजौ नोंथां जोंहा थुलुआ मा होनखो खिन्थानाङा
खिन्थाना हो नोंनि बिबौखौ सिनायानो खोन्था दे सोर बेबा खोन्था माने कमेन्ट फरायग्रायाबो एसे इन्टारेस्ट नांगोन ना सिनायनायब्ला आरो ना मा होनो थुलु लोगो भिडिअ मा होनखो जोंहा थु बिबारि जोंहा सानैजों ब्लर जुलिनो ए नुबा दंना गैया नोंहाबा जोंहा एमजि स्टेटासा गैया मानखो थुलु आब' नंगौ आबौआबो दङ थां न'आवनो होनदों आरो बुजियाखैहाय आङो मिनिनोसो ओंखारदों गोथावमोनथ' नोंबो जानोमोन नामा भिडिअ होनदों जोंहा एमजि स्टेटासा गैया ओमफ्राय आंहालाय माथो जालायखो होनदों एमजिया ओमफ्राय थुलुआ लोगोआ मानखो जोंहा गैया बियो न'आव होनदों आरो जोंहा 16 राइडारा गैया मानखो बेसेबा गोबावनि उनावसो आं नुजाफैफिननाय जाबाय औ मोजाङानो दा मालाबा फैनांगौ लोगो मोनलायबा मोजां नाङो आरोना सिनायाब्लाबो खाथियाव लोगो मोनलायाब्लाबो आरोना एलबिफ्राव लोगो मोनलायनायफोरखौ माने गावनि सिनायनाय क्लस मोनो आरो सिनायथाराब्लाबो आरोना मा मोब्लाथ' आरो होनदों आरो औ एमजि मोब्लाथ' आरो होनदों भिडिअआ जोंहा बायथाथ' लायदो होनदों आरो दे जागोन दे बाय होननायानो मोनब्रैसो जाबाय नामाथाय थुलु लोगो नोंना एमजिया जोंहा मा होनखो आं लाइक होबायथ' दा होबावबा लाइकआनो खमायबालाय नोंनानो दे होमबा होबायबालाय होनांला आरो नोङो लाइक दानबो होनासै ना दहाय ओंखायनो आं मिन्थियासै आरो सोर होदों होआखै जोंहा भिडिअ इउटुबा मा होनखो जोंहा दोनदो एलबिखौ थानो बाथारबाय आंनो दे थांदो जाम्बा आदुआ खाथाबना लाखिदों नोंखौ आङो एमजिया जोंहा मा होनखो दानो थुलु आब' होनदों आरो ओमफ्राय एमजिया जोंहा मिनिबाय ओमफ्राय 16आ जोंहा समखौनो मोनलालै आं दासान्दि बिजिथार नामा माहा बिजि भिडिअआ जोंहा गेम अभार होनदों आरो जागोन दे दोनखासिगोनबो आङो ओमफ्राय जोंहा एमजिया मा होनखो जोंहा भिडिअ खिथालाय सोर खिथानानै दम गैया बेना एमजि स्टेटास आगै दम गैया दम थाब्लाथ' दहायनो खिथाना लासिगौ बियो खुरियासो बि मानसियानो खोन्थाना लानो हाया थुलुआ जोंहा मा होनखो आं दहायनो दं एमजि आगै ओंखाम जाग्रोनो आं नोंनि बिबौखौसो हामा बयनावबो एलबि नागिरथिंबायो होननाय गोसोआ मोजां मोनाखै नामा थुलु लोगो नोंनिखौ नायना लोगो खालामबाय आंनो दे आं खामाया चेक खालामनानै नोंनो रिटार्न खालामगोन दे ओमफ्राय 16 राइडारा गैया मानखो जोंहा अफिसनि खामानियावनो रेस्ट मोनला आदसा दे मोजां मावबाय था जोंहा भिडिअ मा होनखो बिबारि नोंबो आंखौ सिनायो आरो सिनायोथ' आरो आं नोंखौ मा सिनायलायो बिलाय गामिफोरखौ मोजां मिन्थियाबाबो आमुगा माबा चेनेलनि नामखौ नुबानो सिनायो आं आगोल एसे लोगो मोनखानायमोन नालाय जोंहा एमजिया मा होनखो थुलु आब' नों नांथारगौ बा कल खालामसां होनदों आरो नायदो मालाय कल खालामना होथारनोसैनो गेम अभार दे रोंखानोसै आङो भिडिअ दे लोगोफोर बाय होनहरदो दे सोर दंमोन भिडिअ एमजि 16 ओमफ्राय सिजौ नोंथां थुलु ओमफ्राय सोर दंमोनथाय जमायावथ' दहायनो ब्लडबाय सोर दंमोनथाय बावबाय आं दे बाय होनहरदो दे लोगोफोर आरो गोजोननाय थाबाय दसे सम आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय नै 9 लाइक फैदोंमोन सोरबा सासे 10 खालामना होब्ला मोजां जागौमोन खोमा ओं नांगौहाय गोसोआ जि दाहा थाबाय आंनानो नायदो थुलुआ ओमफ्राय भिडिअआ माने गोमोहाबबाय आरोना ओमफ्राय एमएमबिखौ आबौ होनदों आदसा बेखौसो होनो आरोना जोंहा आमायसो होनबासो एकदम फेमास नामजादा सिनायनाय मोनथारो बिदि आबौ होनबाथाय आं मिथिला नोंसोरथ' मालाय ज' थाबाय थानाय जायोना बांसिन ओमफ्राय जों थानाय जाया नालाय ओंखायनो थाल मोना जायो आरो गोबावजों लोगो मोनबा दोननोसै दे होमबा दोनसै दे आं दोनबाय दे